थांनाय आंनिफ्राय लाबा आंबो जि मिथिगोन। मा होनो बैसाग दाननि जि एप्रिलनि 25 अक्ट'खालि जि माने सिमब्रेनाय जि बारहुंखाजों जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गोबां गामिफ्रा बारहुंखाजों दिनै न' बां बायजाबाय। जोङो दुखुनांथाव, जाय दिनखालि जादोंमोन बे दिनखालि होनायनि बेब'स्थाखौ जिथु खालामनांगौमोन बेखौ जोङो खालामनो हायाखै। नाथायबा जोङो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जों मानिजाथाव जोंनि चिफ मिहिनेस्वर बसुमतारि सारखौ जों बे समाव साबायखर जासिनांगोन। दिनै जोंनि खावलायनाय लेखायै आरो जोंनि रायजो राजानि खावलायनाय लेखायै बिथाङा जे जोंनि जाय जाय बिथांमोना न' बां बायजाबाय बिथांमोननो दिनै जा एसे हायो तिरपाल होनायनि जिहेथु बेब'स्था खालामनानै होदों। दा बिनि थाखाय जोङो जोंनि माहारियारि आफादफोरनि जानानै जोङो बे समाव बिथांनिसिम साबायखर जासिदों। आरो जोंनि गोबां न'खरफोर जिहेथु थाबावबाय गासैखौबो जोङो होनो हानांगौमोन, नाथायबा दिनै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो जिहेथु थोब्ले माब्ले रांजों दिनै सोलिबाय थादों, बे हिसाबै दिनै नांगौबायदि जोङो मानसिफोरनो न'खरफोरनो दिनै होनो हानायनि बेब'स्थाखौ खालामनो हायाखै। खिन्थु उन बारफोराव जुदि बेफोरबायदि जुदि समयसाफोर जायोब्ला जाय जाय बिथांमोना न' बां बायजाबाय आरो जाय बिथांमोना हयथ' न'फा न'नै एसे एनै थालांनो हागौ, दा जाहाथे बिथांमोनखौबो जों खावलायदों जाहाथे फैबाय थानाय समाव जे जोंजों जिहेथु जोंनि जि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जे जा हायो जा एसे हायो बेखौ जि अनसुंथाइ होबाय, दा बे हिसाबै उनबारफोराव जुदि बायसान्स जुदि दा जाथों जायोब्ला हयथ' जोङो होनायनि जिहेथु बेब'स्था बेखौ जोङो लानायनि जोङो सावरायदों। आरो बेराफारसेथिं दिनै जोंनि सरकारा बे सार्कल अफिसनिफ्रायबो जिहेथु गावबुरा बिथाङानो जोंजों दंफायो, बिथांमोननि फालनिफ्रायबो सार्कल अफिसनिफ्रायबो दिनै गोबां गामिफ्राव जिल्लानि सिङाव थानाय गोबां जोंनि गामिफ्रा दिनै बारहुंखाजों जिहेथु बुख्रेब जाबाय, बिथांमोननो जि त्रिपाल होनायनि जे बेब'स्था बिथांमोनाबो बेखौ खालामदों। हयथ' बिथांमोना दिनैनि गेजेरजों होनो हागौ, हयथ' सिगाङावबो माखासे गामिफोराव होबाय खोमा। दा बिथांमोननिसिमबो सरखारनिसिमबो जोङो बे समाव जोंनि आफादफोरनिफ्राय जोङो साबायखर जासिगोन। आरो जोङो हदाय जिहेथु जों रायजोजों थाफानानै जिहेथु खामानि मावबोबाय थादों, जाय समाव जोङो खैफोदा जादों बै समाव हयथ' हरखाबै जों नायफैनो हायाखै, बिनि थाखाय जोङो गावखौनो जोङो दुखु फोरमायदों। जोङो बै समाव जोङो रायजोनि गेजेराव थांनानै समयसाफोरखौ जों मिथिनांगौमोन। दा बे मिथिस्लाबैयाव हयथ' माखासे जिहेथु गामिफोर थाबावनो हागौ, नफा नफै न'खरफोर थाबावनो हागौ, जों बिथांमोनखौ जाहाथे खावलायदों जाहाथे जोंनो होबाय बेनो होआसै होननानै जाहाथे दुखु दामोनथों जों बेखौ खावलायदों। थ' बेथ' माने आलादायै बेलेग खोथाथ' जिहेथु फोरमायनो गोनां गैया। दा दा जाथों आरो दा फैबावथों जे जोंनि जि बैसाग दाननि जि जावलिया बारनि जि मा होनो सिमब्रेनाय बार, बे बारजों जिहेथु खहा जालांबाय, दा बेवहाय जोंनि आफादनिफ्रायबो जों बे समाव दुखु फोरमायदों। दासिमावथ' जोङो 200नि बांसिन न'खरनो होनाय जाबाय। जोङो जनाइनिफ्राय लानानै सिलापथार जोङो धेमाजियावबो जों सोंदोंमोन, गगामुगाव जोङो सोंदोंमोन, नाथाय बिथांमोननिफ्राय दिनैसिम जेबो लिस्ट फैनाय जाथ'वाखै। बेनिखायनो जिहेथु जों बेखौ बुंनाङा, जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय जोंनि बर' गामिफ्राव जाय जाय न'खरफ्रा बुख्रेब जादों आरो जाय गामिफ्रा जोंनो बा गावबुरा बिथांमोना जोंनो जोंनि दैदेनगिरिफ्रा लिस्टखौ जिहेथु जोंनो होनाय लेखायै बा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि लिस्टखौ होनाय हिसाबै जों बेबायदिनो लिस्ट मथै दा बेखौ खालामनायनि बेब'स्थाखौ खालामनाय जादों।